खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। रायजोआव फैनानै देहा फालांगि खालामग्रा आइजोफोरखौ हमनो हादों पुलिसा। खौरां मोननाय बादिब्ला बरपेटा पुलिसा बरपेटा जिल्लानि नगावनि गंसे धाबायाव सिग्रोमनायनि गेजेरजों आयेन बेरेखायै धाबायाव सोलिनाय खामानिनि हेंथायै सिग्रोमनायखौ जागायो। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला बे आयेन बेरेखा गाज्रि खामानि सोलिबाय थानायखौ जायगानि सुबुंफोरा मिथिनायनि उनाव पुलिसनो गोबां खेब अजद होबोबाय थादोंमोन आरो बे अजद होनाय लेखायै पुलिसा मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों सानै सिख्ला आरो साब्रै सेंग्राफोरखौ हमनो हादों। नाथाय बे आयेन बेरेखायै धाबाखौ सामलायग्रा बिगोमाया खारखोमालांनो हायो। बिसोरखौ हमनायजों लोगोसे पुलिसा बिसोरनिफ्राय गोबां अजद गोनां मुवा बेसादफोरखौबो हमनो हादों। पुलिसा बिसोरखौ हमनानै बे जाथायनि बागै बांसिनै मिथिसिनो थाखाय सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होननानैबो खौरां मोननाय जादों। शिबम प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर' सावथुन मुलुगनि सिजौ सावथुना मोनद' हादोरसा सावथुन बान्थाखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि बर' रावनि सिजौ सावथुना बेस्ट डाइरेक्टर, बेस्ट नेगेटिभ एक्टर, बेस्ट आर्ट डाइरेक्टर, बेस्ट मेकआप, बेस्ट एडिटर, बेस्ट डिजाइन बे मोनद' थाखोनि बान्थाखौ मोननो हादों। बरपेटा रडआव पुलिसा मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों नाव महरनि नकल सनाजों लोगोसे नोगोद 3,50,000 रांजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय साब्रै सुबुंखौ हमनो हादों। बेनि अनगायैबो जरहाट पुलिसा मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय हायाव फबनानै दोनखुमानाय बेसेन गोसानि गहेनाफोरखौ बोखांनो हायो। बेजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय लकमान आली, साइदुर रहमान, नुर महम्मद, आबु बकर सिद्दिक मुंनि सानै सुबुंखौबो हमनो हादों। बर' हारिनि थाखाय जोबोर गोजोनथाव खौरां। APSC आनजादाव उथ्रिसार जानानै एसिस्टेन्ट मेनेजार सुपारिनटेन्डेन्ट अफ इन्डास्ट्रिज मासियाव सायख'जानाय प्रसेनजित मुसाहारिखौ रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै बरायदों। चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि सिङाव थानाय दाङाइगाव गामिनि बिफा रनिन्द्र मुसाहारि आरो बिमा रनजिला मुसाहारिनि आंगो फिसाज्ला प्रसेनजित मुसाहारिखौ ओनसोलनि सुबुंफोरा गोजोननायजों गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। BPF আৰু UPPL দল মই বিশেষভাৱে ধন্যবাদ জনাম। নিৰ্বাচনত BPFৰ লগত আমি বেলেগে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছিলোঁ। UPPL আমাৰ মিত্ৰ দল আছিল, কিন্তু দুইটা দল অত্যন্ত গাম্ভীৰ্যতাৰে আৰু অত্যন্ত দৰ্শনীয়ভাৱে তেওঁলোকে বড়ো জনগোষ্ঠী আৰু বড়োলেণ্ডৰ সমূহ ৰাইজৰ হৈ যি শক্তিশালী ভূমিকা গ্ৰহণ কৰিলে মই আজি BPF আৰু UPPL দলকো মই অভিনন্দন জনাইছো। जोंनि प्रथम सेन्ट्रेल लाइमोन गांखंनि जिहेतु जोङो मोनसे मेगा कार रेलि जोङो लानो नागिरदों आरो बियो फैगौ जोङो 21 तारिखआव अदालगुरिनि जि जोंहा डायमन्ड फिल्ड होनो जायखौ माने मा होनो नलबारि प्लेग्राउन्ड होननानैबो बुङो जोङो बिनिफ्राय स्टार्ट खालायनानै जोङो क'क्राझार बनरगाव जिहेतु जोंहा माने खाख्राबारि माने जिहेतु बनरगावनि जोंहा जि खाग्राबारि जि फिल्ड दङ बे फिल्डआव जोङो जोबथा फैगोन एन्डिं खालायफैगोन। दा बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव मिथिहोनो नागिरदों आरो बे माखासे जोंनि जि जोङो मोनसे मेप खालायदों जे गारिफ्रा जोंना बोरै बोरै फैगोन आरो बेहाय मोनबेसे गारिफ्रा आगभाग लागोन। जोंनाव बेहाय गासै 1500 माने कार बेहाय आगभाग लागोन। बेहाय जोंनि साफ्रोमबो मा होनदों लाइमोन गांखंजों लोगोसे बेहाय अमेन जोंनि गुबुन गुबुन सेलफोर बेजों लोगोसे पेरेन्ट बडिनि दैदेनगिरि बिथांमोना बेहाय आगभाग लागोन। जोंनि सावथुन सिजौ बे सिजौ सावथुना सिगांनिफ्रायनो गोबां नेशनेल इन्टारनेशनेल फेस्टिभेलफोरावहाय बाहागो लानानै फिसा फिसौ गिदिर बेफोरबायदि एवार्डसफोर देरहाबोबाय थादों, मोनबोबाय थादों। दा साबसिन गोजोनथावसिन खौराङा जाहैबाय जोंनि रायजोआवनो आसाम स्टेटनि 9थि बे सावथुन फेस्टिभेल बे फेस्टिभेलावहाय जोंनि सिजौ सावथुना गासै मोन 6था आयदायावहाय देरहासार जानो हादों आरोखि। बे आयदाफोरानो जाहैबाय गासै सेथियाव फार्स्ट डेब्यू डाइरेक्टर माने गोदानै बिथोनगिरि हिसाबै आरो नैथियाव एडिटर आरो थामथियाव मेकआप, ब्रैथियाव कस्टिउम आरो बाथियाव आर्ट डाइरेक्टर आरो दथियाव जाहैबाय आं नेगेटिभ विलेन रलनि थाखाय आरोखि।